लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ मा बेखौथ' थाम्बनेलाव नायनानैनो बुजिखाबाय जानो हागौ इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट आरोना बुंदो ओमफ्राय इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट मोननायखौ बहुत मानसियानो खोन्थायो नालाय बेनिखायनो आंबो खोन्थानो लुगैबाय आरोना एसेबांथ' मोनद्रायाखै जाखिनि मोनदो बेखौनो खोन्थानो लुगैबाय ओमफ्राय गारामाया एसे मेवलु मेवलु जादों गुजुनाय जागोन नामाथाय बोथोराबो थान्दा जाबाय नालाय लोगोफोर आङो इउटुबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट मोनबाय आंथ' बुंदोंमोन इउटुबनिफ्राय फैसा मोनबा गारि बायगोन गारि बायगोन होननानै बुंसिदोंमोन ना गारि बायोब्ला आङो लबरनि गारिसो मोनगोन आरोना ओमफ्राय आङो पेमेन्टखौ खोन्थानायनि सिगांनो आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोनखौ थेंक इउ बुंनो सानबाय ओमफ्रायो गारामायाबो दिनैसो मोनबा नांथार जासिलै थेंक इउ आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाब्लाबो जायाब्लाबो माने आंनाथ' रायलायनाया जाखाथारा नालाय रायलायनाय जायाब्लाबो नायबाय थानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय फार्स्ट पेमेन्ट हाबबाय आंना बेनि थाखाय आं बिराद गोजोनदों लोगोफोर जानो हागौ नोंसोरबो गोजोनगोन ओमफ्राय लोगोफोरनो आं बिराद गोजां बोथोरबो जाबाय नालाय न' लोगोफोर गोजांखागोन ओमफ्राय आङो पेमेन्टखौ मोनदोंब्लाबो आंनि आखायाव मोनफैयाखै लोगोफोर माने आंहा मोनसे खामानि दङ बिराद गिदिर खामानि बे खामानियावनो बाहायजोब्बाय आरोना ओमफ्राय इउटुबनि फैसाया माबादिमोन माने आं महरखौनो नुवासै आरोना बाहेर फैबाय बाहेर थांबाय ओमफ्राय बे खामानिया मा बेखौबो आङो खोन्थागोन ओमफ्राय बेखौबो खोन्थागोन ओमफ्राय माने बेसेबां मोननाय बेखौ खोन्थाग्रोनोसै आरोना ओमफ्राय दा लास्टआव जा मुथुखौ माने फार्स्ट पेमेन्ट मोननायनि थाखाय आङो मेथाइ खनगोन आरोना जाब्बा दा जा मैसो गारामाजोंबाबो मेथाइ खनगोन गगा मोननानै गाराङा गाज्रि जाना दङ गारां गाज्रिबाबो जायो न' लोगोफोर मा गारां मोजां नांलायगौ न' सिंगार नङा मा नङा ओमफ्राय दाना आङो फार्स्ट पेमेन्टखौ खोन्थानोसै लोगोफोर खोन्थाथारनोसै एसे खुसि जादों लोगोफोर फार्स्ट पेमेन्ट मोनदों नालाय खुसियाथ' जाखागोन न' बेसे मोनलाय 10K मोन ना 10,000 10K फार्स्ट पेमेन्टआ 10,000नि बारामोन आरोना खिन्थु मा बुंनो गोजाननिफ्राय फैनाय फैसा बबेयावबा नांथाबोखो आंबो मिथिस्लाबा ओमफ्राय दानै दुनै 10,000सो थाबाय आरोना 10,000 एसे नांगौमोन जेखिजाया 10,000 होननानै हमना लाबानो जाबाय 10,000 मोनबाय आरोना अनजिया ओमफ्राय गारि बायगोन होननानै सानदोंमोन मा गारि मोननो बे अनजिया लबरनि गारिसो मोनगोन ना लोगोफोर जियानो हक न' लोगोफोर बेखिनि फैसाखौनो मोनदों हय होननानै सानना ला ओमफ्राय फैसाखौ बहा बाहायखो ओमफ्राय बे फैसाखौ आङो बहा बाहायदों खोन्थानोसै लोगोफोर माने आं फैसाखौनो दांनो मोनाखै माबादिमोन फैसाया इउटुबनि फैसाया माने आं नायगौमोन आरो इउटुबनि फैसाखौ लानानै आङो सेलफि लालायलायगौमोन आरोना लोगोफोर खिन्थु फैसायानो बाहेर फैबाय बाहेर थांबाय ओमफ्राय दाना बे फैसाया बहा थांखो बेखौबो खोन्थानोसै आङो लोगोफोर आङो बे डिसेम्बर मासावहाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो सानदों आरोना ओमफ्राय बेयावहाय बाहायबाय आरोना बे फैसाखौ मेथाइ बानायनायाव बाहायबाय इउटुबनि एडभान्स हरबाय आरोना इउटुबनि फैसाजों मेथाइ बानायबाय होननानै सानना लाजासिगोन आरोना ओमफ्राय बेनोसै आङो मिउजिक भिडिअ लाबोनो सानदों बे डिसेम्बर मासावहाय साइज गैयाब्लाबो एक्ट्रेस जालायनोसै लोगोफोर गोसोनि लुबैनाय मा बुंनो न' अबयसे साइजजोंल' जाया साइजआल' एक्ट्रेस जाया न' लोगोफोर ओमफ्राय बेनोसै आरोना लोगोफोर फार्स्ट पेमेन्टआ 10,000नि बारामोन 10,000सो थाबाय ओमफ्राय बहा बाहायखो बेखौबो आं खोन्थाबाय गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो सानदों बेयाव बाहायबाय बेखिनियानोसै ओमफ्राय सिंगाराथ' नितामनियानो जागोन आंनि फेभरेट सिंगार बयनिबो फेभरेट नंगौना नङा मिन्थिया खिन्थु आंनि फेभरेट सिंगार
ओमफ्राय लोगोफोर आं आसा खालामदों नोंथांमोना आंनि गोदान मिउजिक भिडिअखौ नायगोन जाब्लाबो जायाब्लाबो नायगोन शेयार खालामगोन लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन होननानै आं आसा खालामदों आरो 1 जानुवारियाव लन्च खालामगोन 1 जानुवारियाव शुटिंआबो जासिगोन जानाया जोबोर थाबैनो जागोन शुटिं जाबाथ' ब्लग भिडिअ बानायखागोन नालाय ब्लग भिडिअ नुगोन आरोना ओमफ्राय मा बुंबावगोनलाय आङो र' बावगारसोयोहाय लोगोफोर बुरि जाबाय नालाय बारा गोसोआव थाया गोसोखांसो रायलायो ओमफ्राय थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय थेंक इउ आंनो 10,000 फैसा हाबहोनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आङो फोजोबसै पेमेन्ट मोननायखौबो खोन्थाबाय ओमफ्राय आरो माहा बाहायखो बेखौबो खोन्थाबाय सोरबाफोर माने आंनि भिडिअआव गोदानफोरब्ला माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा जल्दि साबस्क्राइब खालामदो आं गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो नागिरदों बिराद मोजां लोगोफोर हायला हुइला मोसागोन हायला हुइला बायदेमलाय सिदेमलाय मोसागोन आसा खालामदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन आरो शेयार खालामगोन आं गाले बारे बुंबाय थादों ओमफ्राय जोंहा मुतुआ लास्टआव माबा मोनसे माखौबा रायलायनो होनदों नामा रायलायनो ना मेथाइ खननो लास्टआव जोंहा मुतुआ रायलायसिगोन रायलायदो हेलौ आं दामलायनोसैब्रा नों रायलायनायनि दे जोंहा मुतुआ रायलायसिगोन आं दामना होलायसिगोन बे आं रायलायनायाव दामबाय नालाय दे हेलौ धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि साबस्क्राइबार नोंथांमोननि अननायावनो दिनै धोनस्रि फुंखा इउटुब चेनेला 17K साबस्क्राइबार जाबाय आरो फैयै मनिटाइजबो जाबाय लोगोसे रेभिनिउबो मोनबाय माने फैसाबो मोनबाय आरोखि जोंहा फार्स्ट पेमेन्टआ US डलार हिसाबै $139 मोन इन्डियान रुपियाव 10,000 सामथिं जायोमोन नाथायबा टेक्स दाननानै 9,000 सामथिं आरो थाइब्रै ना थाइबा 10,000 खम फैदों आरो दा बे फैसाखौ दहायनो जोंहा धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि माने बिगोमाया बुंखाबाय बहा बाहायखो जोङो नैबे फैबाय थानाय 1 जानुवारियाव मोनसे मिउजिक भिडिअ लन्च खालामनो नागिरदों दा नै शुटिंआबो फैबाय थानाय मानडेनिफ्राय जासिगोन जिहेतु साननैसो सिगाङाव इलेक्सन थांबाय दा इलेक्सन रिजाल्टनि उनाव जों नैबे शुटिंखौ स्टार्ट खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि मिउजिक भिडिअआ लन्च जायोब्ला नोंथांमोन बयखौबो नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय जियानो जाया मानो गासैनिसिमबो थेंक इउ फर वाचिं आवर अल भिडिअस बेखिनियानोसै बाय लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो आं खिथानि जोङो दायो आरो बेयाव जनानैनो मोनसे भिडिअ बानायबावनो नागिरदों ओमफ्राय बे भिडिअखौ माने बेयाव दाजाबला आरोना बेलेग एक्सट्रा भिडिअ बानायगोन बेयाव जनानैनो भिडिअ बानायगोन बेयो एक्सट्रा जासिगोन आरोना बे भिडिअआनो जागोन दख'ना कालेक्सन भिडिअ बानायगोन लोगोफोर जों बेयाव जनानै आं दाखालि ब्लाउस कालेक्सन भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय मानसिफोरा दख'ना कालेक्सन भिडिअबो लाबो आब' होननानै बुहुदानो बुंहरोना बिनिखायनो जोङो दायो दख'ना कालेक्सन भिडिअ बानायलायनोसै ओमफ्राय बे दानि भिडिअखौ इयावनो फोजोबनोसै न' बाय लोगोफोर बाय लाफेरनो मोनिफोरासो बेबायदि लायो न' लोगोफोर मोननै आखाइ बाय